खुलुमबाय बयखौबो जोंनि बे शिलं बेरायनायनि पार्ट 2 भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरनाय बावहरनाय थालायबाय जों दायो नै हटेलनिफ्राय ओंखारबोबाय एसे फ्रेश जानानै दा जों मोनसे वाटारफल नायनो थांगासिनो दङ फार्स्टआवनो बेनो जाहैबाय एलिफेन्ट वाटारफल दायो जोङो गारि सारि पार्किं खालामखांनानै एन्ट्रि फिस होबाय एन्ट्रि फिस सासेयाव 100 लादो जों दायो हाबबाय नै नैबेनो जाहैबाय फार्स्ट वाटारफल जों बेखौ फार्स्ट हाबजेनग्रोबाय नायजेनग्रोबाय नै ओरैबायदि साउन्ड नोंथांमोना खोनासंनो हागोन साउन्डखौ वाटारफलनि मुङानो जाबाय नै एलिफेन्ट वाटारफल जों बेखौ नायजेनदोंमोन दायो बै ओरै गाहायजोंबो दङ माने ओरैबायदि मोजां नुयो बे गाहायदि थाङोबा माने जोङो गथ'आबो उन्दुलांनायजों माने बामनानै बैसिम गाहायसिम थांनायाबो एसे खस्थ' जाहैबाय जोङो बामनानै लानानै ओमफ्राय आरो फारसेथिं थान्दाबो ओरैबायदि थान्दा गोजांजोब्बाय जोंबो गोजांबाय गथ'आबो गोजांबाय माने एकदम माने गोजां बोथोर बायदि मोनहैबाय थांनानै थान्दा थान्दानोसै जोङो माने बांद्राय गोबाव थानो हायासै बेयाव एसे जि हायो जों एसे थाबनो नायनानै फैबाय आरो नै ओरैजाय दङ मोनसे ओरै गोथौथाराव माने दङ आरो बेयाव बिराद मानसिफ्रा थाङो नै माने उन्दै लानानै थांजाया बेखौथ' ओरैबायदि मोजां नुहैयो दा बेखौ जोङो बै गाहायथाराव थांनानै नोंथांमोननो आं देखायनो हानाय नंला नै बिनि बै गाहायाव गोलैहैनायखौ ओरैबायदि मोजां नुयो नै बै गाहायथाराव थांनानै नायहैबा माने ओरैबायदि मोजां आयौ नै गाहायाव थांनो हाला जोङो गथ'आ उन्दुलांबायना एकदमबारे रावखौ फिननोसै हाला गोजांसोबायलै दा नै जों माने थांफिननानै बैयाव माने इसोरनि खासिफोरनि ट्रेडिसनेल ड्रेस जों माने फटक लानो हायो फटक लानानै बेयाव सासेयाव 100नो लायो बेखौबो नै जों दायो बेयाव फटक लानोसै माने फिसाजोआथ' ओरैबायदि एक्साइटेड ड्रेस गाननानै माने फटक लानो भिडिअ खालामनो माने हिन्जाव मानसि नालाय हिन्जाव उन्दै गथ' नालाय माने बिराद देलायनाय गाननाय जोमनायाव बिराद इन्टारेस्ट दङ नै नै ड्रेस गानबाय बेथ' ओरैबायदि गिलिरखा बे माबाया बे गानग्रा मालाया दारे ड्रेसआबो नै बिसोरनि ट्रेडिसनेल ड्रेसनो बियो जों दायो बेखौ गानखांनानै फट' सट' भिडिअ सिडिअ माखासे लाबाय फिसाजोआथ' ओरैबायदि इन्टारेस्टजोंनो माने मोसालायलांबाय नै बेयाव आरो गावसोर गान दामनानै दोनखाबाय थादों नालाय बेजोंनो माने इन्टारेस्टजोंनो मोसालायलांबाय आरो ओमफ्रायथ' ओरैबायदि दा जों फट' सट' लाबाय थानाय समावनो मानसिफोरा माने जोंहानि फिसाजोखौ एसे टिक्लुक्लु मानसि नालाय एसे देलायनायजों माने जों गथ'फोरखौ एसेबाबो बयबो माने एसे अननाय फैयो माने गासिबो बेजों रायज्लायो गासिबो बेखौ फटक लानो लोगो लायो फटक लाजायो ओमफ्राय मानसियाथ' जोंहानाबो बांद्राय लाजिनायाव गैखाया नालाय बियो जाय जों बेजोंनो रायज्लायो जाय जों बेजोंनो थायो जाय जों बेजोंनो बहुत जन मानसियानो फट' लादों नै बिसोरबो लादों आरो माखासेखौथ' माने जोङो भिडिअ सिडिअ बिदि लाजोबनाय जायासै फट' सट' बिदि लानाय जाजोबासै माने बिराद बहुत जन मानसियानो जों माने एसे थाब ओंखारबोगोनबाबो फिसाजोखौनो मानसिफोरा माने फट' लानो भिडिअ लानो होननानै लिंबाय थानायनि थाखायनो बांद्राय थाब फैनो हालायलाङासै नै फिसाजोआ आरो बिसोरबो लालायबाय बिदिनो लादों आरो गोबां मानसिफोरानो बिदि लाबाय थादों नैबे सासे आबैयाथ' माने जोंनि बर' रावखौ सोलोंलायलांबाय जोंहानि फिसाजोखौ रायज्लायनो थाखायनो माथो
Hadi hadi hadi. जोबथारनायाव नै आं एसे ससेनो क्लिप लाबाय मानो होनोब्ला उनाव बेबायदि ड्रेसजों थाङो गाननो मोनफिना थांनाय जागोन जाला साननानै दा सेकेन्डआव जाहैबाय जोङो नै एयारफर्स मोनसेयाव थांबाय जोङो माने मिउजियाम दङ बेयाव नायनो थांबाय माने बोथोराबो ओरैबायदि गाज्रि जाना होबाय बे समाव अखा हानानै माने बेयावनो मिउजियामनि एसे खाथियावनो दखान दंमोन बेयावनो जों साथा बायदिसिना बायनानै लानो गोनां जाबाय मिउजियाम सिङावथ' जों भिडिअ खालामनो माने होआ बिसोरो बेयाव जों माने लानो हायासै जास्ट बेयावनो एसे माने दसे खमाय अखाखौ नेनायाव थानायावनो जों बेखिना लाबाय आरो लेडि हायदारि पार्कआव माने बेयावबो जों बांद्राय भिडिअ लायासै मानो होनब्ला बेयाव बोथोरा बांद्राय मोजां नङामोन अखा टिप अखा हाबाय थानायमोन ओमफ्राय बिदिबाथ' बांद्राय मोजां नाङाना आरो जायगाफ्रा गिसिजोब गथ'फोरनि माखासे गेलेग्राफोर दङ बेयावबो गासिबो गिसिजोब माने गेलेबाय थानोबो हाया बिनि थाखायनो बेयावबो बांद्राय गोबाव थायासै जोङो माने दसे खमाय थानानै माखासे एनिमेलफोरबो दंमोननो माने जोङो दा लाखिया हामा होनना बुंनांसिगोन माने बेयो गैथ'वा दा बर्थमान माने बेखौ बन्द' खालामथ'ना दोनदों जों जेबो नुवासै दा जोङो बेयावनो दसे ओरैनो थानानै फैबाय आरो बिदिनो गथ'खौ दसे गेलेहोबाय अखाजों टिप अखा बांद्राय मोजां मोनाखैबाबो बेयाव ना दङ ओरैबायदि ना माने मिथाइ सिथाइ बायदिसिना जाग्राफोर गारना होयोब्ला बिराद फैयो माने बेनो अरलेकमोन जों बेयाव थांनो मोनासै मानो होनोब्ला मंगलबारा बन्द' बेनि थाखाय हाबनो हायासै माने बेयावसो बिराद मोजां जायगाफोर गथ'फोरनि गेलेनाय आरो बटिं सुटिं बायदिसिना दंमोन माने बेबो लाखिया हामा माने गैया जों नुवासै नेक्स्ट जोंनिया नै हाबैलायबाय जोङो गल्फ लिंकआव बेयावबो जों एन्ट्रि खालामबाय एन्ट्रि खालामनायनि फैसा लायो बेयाव सासेयाव 50 राङै लादों मानोना बे एन्ट्रि खालामनाय भिडिअखौ आं नोंथांमोननो होनाय जायासै माने बे समाव एसे लाखिया मोजां जाहैलायबाय जोंना माने सान्दुङा एसे ओंखारलायबाय सान्दुं ओंखारनानै बोथोराबो बे समाव एसे बेलारोम जाखाबायमोन समाबो दसे बेयावनो एसे बेरायबाय जिरायबाय बिदिनो थाबाय माबाय थानानै जोङो माने ओंखारबोबाय आरो दसे थानानै माने ओरैबायदि समायना बेयावनो गथ'फोरा माने गावसोरनि लकेल जायगानि गथ'फोरा ओरैनो हाबनानै बेयाव खेला सेला बायदिसिना गेलेनो मोनो मा जागोन दा खारखायो इसा नङा बेलेग नङा बियो ठीक है ये पूरा मार्केट इसके नीचे जाएंगे जितना जाते रहेंगे उतना मार्केट मिलते रहेगा आपको फिर रास्ता याद रहना नहीं कोई किसी पूछ लेगा पुलिस वाला कहाँ है तो बता देगा रोड बेनो जाहैबाय पुलिस बाजार जायनिखि जों जाय जायगायाव हटेलाव थादों हटेल एसेम्बलि बेनो माने जों एसे बाजारखौ बेरायनो होननानै बाजारावबो दसे बेरायबाय हा बेलुनखौनो लुबैबाय थायो पुलिस बाजार ना मे जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनि मेरला जि नांगौ बेखौनो मोनो होनना बुंजायो दा जोंहाथ' फिसा जानाय ओरैबायदि जि नुयो बेखौनो गेलेग्रा बिबायनो थायो ओमफ्राय जोंबो बिदिनो गाननाय जोमनाय लांबाय एसे फिथाइ सामथाइफोर लाबाय दायो जोङो बेरायखांनानै नै खाथिनि बे बाजार खाथिनि हटेलावनो जों गोजानाव थांबाय थाला होनानै हरनि ओंखामखौ बेयावनो जाबोखाबाय जानानै जोङो रुमाव फैबाय आरो